गाइस वीडियो को नए अगलो हाय फ्रेंड्स वेलकम माय धमाका के ब्लॉग्स यूट्यूब से मैं आप लोगों को स्वागत करता हूं। तो गाइस ने सर थंबनेल और टाइटल लाइन वीडियो क्लिप को नुनानै को मानो मोनखाबाय जायनि सायाव बिथांनि सायाव वीडियो को लाना फैदो अनिलनि मोननि जाथायनि सायाव सासे हमजाबाय आरो अनिला खारनाय दं होननानै खोनानो मोनदों आरो लोगोसेनो भिडियोखौ नायनानै सोर बोरै नांखो मोजां नांगोबा लाइक शेयार कमेन्ट आरो सब्सक्राइब खालामनो दाबाव बिसोर गावसिजोबनो बर' बिमानि फिसाबा मानोना बर' हारिया जोंनि बर' हारिनि थाखाय मा जाबाय थादों मा जायाखै नोंसोरखौ मानो मोनखाबाय थादों लोगोफोर मा बुंबावनो जोंनि बर' हारिया बिदिनोसै आरो लोगोसेनो गोदान चेनेलाव हाबदोबा सब्सक्राइब खालामनो दाबाव बेसेन होयो लाइक टु लोगोसेनो माथो बुंबावगोन हमजाबाय सासे आरो दङ सानै साथामसो हमजानो होनना खोनानो मोनदों लोगोसेनो बे सासेया हमजाबाय बे खारनो रोङासै ओंखायनो हमजाबाय खोमा मा बुंबावनो दानि जुगावलाय बिदियानोसै आजिखालि सोलिखायोसै ओंखायनो हमजानांगौ एसे न जों बायदिया दाय मावबा जों बायदिबो हमजागोन आरो ना माथोनो ओंखायनो भिडियोखौ मोजां नांदोंबा शेयार खालामनाङो बे भिडियोखौ बेसेन होयो शेयार खालामनाङो भिडियो एसेनोसै गुसुं जाबाय जायफोर जोबजासे नायदो थेंक इउ लव इउ बाय बाय।